बेलासिनि एसे बेरायग्लांहैनो नागिरदों जोङो बडलेण्ड मार्टिर सिमेटारियाव क'क्राझार ओंखारबायानो जों थांनो बे लोगो आंना बेनो जुनादबारिया दा जायखौ नायनो फैदोंमोन बेखौ बे जायगायाव सफैबायानो बडलेण्ड मार्टिर सिमेटारि नायलांदो नोंथांमोना नांदां गोदानसो दा 10 फेब्रुवारिनि सिगांसो फैनांगौ 10 फेब्रुवारियाव BTC एकर्ड डे फालिनायाव बिनि सिगां बिराद मोजां बिबार गायो बायदि रोखोमनि बिबार बहुद समायना नुयो समायना रमायना बेयावबो आराम गायजोबोमोन दाथ' नै गैया थैजोब्बाय सिगां गिदाव गायदोंमोन गोमोरलायो आराम दैगावनायखौ मोजां नुदों दिनै बोथोरा बिराद मोजां जादों गुसु आराम बार सिउ सिउ खोलो खोलो बार बारनायजों बेरायनो बिराद मोजां नांसिगोन बे जाहैबाय रोजा रोजा बर' सुबुंफोरनि हारि आरो हादोरनि थाखाय थैलांनाय खाम्फा बिथाङाथ' जोंनि ओनसोलनिल'सो नो कुसुगाव क'क्राझारनि पार्टिगड़ थाइगेरगुरि जलेस्वरिनि आं खेल खालामनो रोंबावाखैमोन दिनैसो खेल खालामनो रोंबावबाय आं सिगां समाव बेरायफैनायाव नायफैनो रोंबावामोन आङो गोबां दङ
मोजां मोनदों बेरायनो बार सिउ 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 बारनायजों ओरैबायदि मोजां जादों दिनै सुदेम सुदेम बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जाय बिथाङा हारिनि थाखाय मुंख्लं जालांनानै दा बर'फोरनि हारिनि बिफा मुं मोनदों। जोमैखौ एसे मोजां साइज नुहरदों बिराद मोजां नुदों। Wah, kasihan ini bulan yang guys, nih banana flower berat मोजां nanti jangan ke suwe nih segini setengah biji मोजां nih geli gajar-gajarnya Korea sekali. बेरायखांबायलै जों दा नै थांगासिनो न'खरसे थांफिनसै माबायदि मोनखोरा बेरायनानै मोजां मोनदों बेलासिना बाराबो जा खोलो खोलो बारो लांदां
मेंनाय मोननायखौ एसे जिरायग्लांबाय जोङो नै बिथिंआ बेनो दा माबा बुंनो गोसोबा माने जायगायानो बांद्राय साबजानाय मोनाखैमोन बिबारफ्रा रानजोब्बाय नालाय फेब्रुवारिनि सिगांसो फैनांगौ साजायना दोनजोबो ना मोजां समायनानै दाथ' हाग्रा दुजोब्बाय साइज मोनबाय बाव एसेबां गाज्रिखौ बुंनो हाया ना फुरिबारिफोरनि मोजां दाबो मोजाङैनो दं गांसोफ्रा मोजां खालामदों आरो जों दा मोखांनि गेजेराव सफैनाय ओंखारबोबाय खोमसि जाबाय बारा साइज नङा दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबबाय बाय